गावजोंल' गेलेनानै बिखाखौ दोनखोमानानै दासाननै खेंफोरनो अननायनि दौले हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव लानानै फैदों नोंथांमोन गोबांथारानो मोनथिनो लुबैनाय मोनसे समनि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंगुर जायखौ जों अलंबार मुंजों मोनथियो, बिथांनिनो सुंद' सोमोन्दै। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरैयै निमाहा बिग्रोखानाय थाबाय, मानोना बिथांमोना गोदोनि पुराना आर्टिस्ट एबा गोजाम आर्टिस्टफोर, बेनिखायनो बिथांमोननि आबुं डिटेल्स नागिरनो थाखाय गोबां थान जायो एबा गोब्राब जायो आरोना। बिथांनि सोमोन्दै आबुं डिटेल्स मोननाय जायाखै। जाखिनि बुथुमनानै मोनदों बेखौनो नोंथांमोननि सेराव फोरमायनानै होगोन। नोंथांमोना जुदि नायलांनोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। फावखुंगुर अलंबारनि गुबै मुङानो जादों प्रसेनजित ब्रह्म। बिथांखौ क'क्राझारनि होननानै मोनथिनो मोननाय जादों आरो बिथांमोना गासै न'खराव बिब', बिदा, बिनानाव आरो फंबाय साद'मोन होननानै मोनथिदों। बिनि गेजेरावनो बिथां अलंबारा थामथिमोन। फरायनायनि बेलायाव अलंबार बिथांखौ BA फरायबायमोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसोदि लोगोफोर, अलंबारनि न'खराव साथाम जाबाय थैनाया एबा जिउ गोमानाया। अलंबारनि बिदा सासे आरो बिनानाव सासे आरो लोगोसेनो एक्टर अलंबार, बिथांमोना साथाम गोमाबाय आरोना। लोगोफोर, अलंबार एक्टरा माबोरै थैनाय होननानै बुङोब्ला बिथांनि थैनाय जाहोनानो जादों अलंबार एक्टरा देहायारि गोबां बेरामजों नाख्रेबजादोंमोन। लोगोसे बिथाङा उदै देरनाय बेराम जादोंमोन, मानोना हामलाय जालाय गोबाव सम लादोंमोन होननानै बुंदों। बिनि उनाव बिथाङाबो बे बुहुमखौ नागारलांबाय। नाथाय बिथांनि थैनायखौ गोबांथारानो गोबां जायगायाव बायदिसिना गोसो थोनायखौ मोनैनि थैदों बा बायदि बायदि बेफोरसो खुगा खुगा गोसारलाबायदोंमोन आरोना। नाथाय सैथो बाथ्राया बेसो, बिथाङा बेरामजोंसो थैदों। लोगोफोर, बिथां अलंबारनि न'खरा बिथांनि थैनाय खालार आरो जोनोम खालार जेबो लिरनानै दोनजायासै होननानै बुंदों। बेनिखायनो बिथांनि थैनाय खालारखौबो दायो खिन्थानो हाथ'नाय नंला। अब्लाबो गोबांथार बोसोर जाबाय होननानै मोनथिनो मोननाय जादों। फावखुंगुर अलंबार बिथाङा जुलि जाबायमोन आरो फिसाजोबो सासे थालांदों। अलंबार बिथांनि बिसियाबो गुबुनजों जुलि जाहैफिनबाय होननानै मोनथिदों। नाथाय बबेयाव आरो सोरजों, मा मुंमोन बेखौ जेबो मोनथिनाय जायाखै आरोना। बिथांमोननि फिसाजोआ क'क्राझार UN एकाडेमियाव फरायगासिनोमोन। जानो हागौ दायो मेट्रिक आनजादबो होखांबाय जानांगौ। लोगोफोर, फावखुंगुर अलंबार बिथाङा एक्टिं खालामनायजों लोगोसेनो जोबोरैनो मेथाइ रोजाबनो आरो मोसानोबो गोरोंमोन होननानै मोनथिनाय जादोंमोन। बिथांनिनो फाव खालामनाय मुंदांखा सावथुनफोरानो जादों सना बिमा सिमां आरो मोनसेया बिखुमजो नाम्बार 1। लोगोफोर, फावखुंगुर अलंबार बिथांनि सुंद' सोमोन्दैनि भिडिअ'आबो बेखिनियानोमोन। भिडिअ'खौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो।